चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय सालगुरि गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा 4 किल'मिटारसो गोलाव लामाया जोबोद गाज्रि अबस्था जानानै दं। गामिनि सुबुंफ्रा दानि गोदान सरकारनिसिम मदद हास्थायदों। लोगोसे बे लामायाव थानाय मोनथामसो दैनि सायाव बारनो एबा हान्थिनो थाखाय कालभार्टनि गोनांथि दं आरो गंसे गिदिर दालांनिबो गोनांथि दं। बे गोनांथि जानायफोरखौ दानि गोदान सरकारखौ नायगिदिंनानै मावफुंनानै होफैयोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै सालगुरिनि रायजो राजाफ्रा खावलायदों। बुंनो थाङोब्ला बे लामाजोंनो 5 गं गामिफ्राबो बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। जेरै लालाय दैसा, अदालगुरि, मैसो बाजार, दलाफारा, कुसुं दैसा। बे गामिनि रायजो राजाफ्राबो खस्थ'यै थांलाय फैलाय खालामनायखौ नुनो मोनो। दैज्लां बोथोर सफैब्लाथाय दै देरनानै दै बारनो हायियाव माखासे फरायसाफ्रा फरायसालियावनो थांनो हाया होननानैबो दुखुयै फोरमायदों गामिनि थागिबिफ्रा। गिबियावनो नोंथांमोननि रादाबखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंनि गामिया सालगुरि गामि, सिमला बागान फरेस्ट ब्लकनि आन्दारावमोन। दा जोंहानो हारसिङै फरेस्ट भिलेज जाबाय। सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय जोङो ओरैनो 1980 सननिफ्रायनो बे गामियाव रायजो जाबोदोंमोन। दिनैसिम आरो जोङो गोबां सरकारि आसनिफोरखौ मोनफुंनो हायाखै। माखासे 2003नि गेजेराव BTC एकर्ड जानानै थांबाय। बाहाय जोङो बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय जे बिथांनि सरकाराव जोङो रायजो राजानि लुबैनाय बायदि मोनफुंनो हायाखिसै। आरो जोङो बेयाव मोनैनि थाखायनो जोङो दिनै गामियैनो दोलै नोगोरै आइ आफा रायजो राजाखौ लानानै बेयाव मोनासै होननानै जोङो UPPL हान्जायावनो गामि रायजो राजा मदद होदोंमोन। आरो मदद बायदि आं रायजो राजाफोरखौ लानानै जे जोंनि आसा लामा, दंग', बान्दो, जाम्फै बेखौ मोनफुंगोन। आरो दासिमबो आसा दङ। जोंनाव EM सारा फैनानै, जाय बिथां रनजित सारा फैनानै जोंनो खोथा होलांदोंमोन। गिबियावनो नोंथांमोननि गामिनि समस्या बेखौ आङो 100% मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बे मथेनो रायजो राजाफ्रा दिनैसिम नेनानै दं। दा बेखौनो आसा खालामो जे बिथांमोना सरकार जाबाय जेला, जोंबो UPPL हान्जानिनो दैदेनगिरि जाबाय जेला, आंनो गामिनि मेम्बार हिसाबै गामिनि गासै रायजो राजाफ्रा आंनाव बेबादिनो खबर लायो। आरो आंबो बिथांमोनाव बेबादिनो जोंनि दैदेनगिरिफोरनाव खबर लायो। बिथांमोना दिनैसिम बे खना गफा गामिखौ मावफुंगोन आंबो एसेबो मोननाय जायाखै। दा दाख्लै आङो एसे EM सारजों रायलायनो थांनायाव बिथांमोननि प्रब्लेमनि थाखाय आं थांनाय जायासै। जिखुनु जाया आंहा आसा दङ रायजो राजा गासैखौबो लानानै जोंनि गामिनि समस्याखौ माखासे समनि गेजेराव मोनफुंगोन, जाफुंगोन होननानै। जोंना बेल' नैबे दालां मोनसे बिराद गिदिर दं। आरो जोंहा बे लामाखौ जोङो गिबियावनो जोङो मालायनि बादि प्लास्टार थास्टार लुबैयाखै। जोङो ओरैनो सेंग्रेबेलफोर मोनग्रोबानो जोंनि थाखाय जथेस्थ'। बेखौ आङो निउसनि गेजेरजों आङो जोंनि रनजित सार बिथां आरो प्रमद बर' सार दैदेननाय UPPL हान्जानि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ रायजो राजाखौ लानानै मोनफुंगोन आसा खालामनाय थायो। बेखिनि जोंनि ओरैनो बे लामाया 3.5 किल'मिटारसो दङ। दालाङा ओरैनो दालां गिदिर मोनसे दं। ओमफ्राय बेनिफ्राय ओरैनो कमफाइट कालभारफोर दङ बेबादिनो 7टा 8टासो। मा गामि? बे गामियावथ' ओरैनो जेसेबां ओरैहाय अदालगुरि गामिनि रायजो राजाफोर दं बेजोंनो हाल होलांनानै बिथांमोना माइ गायहैनो गोनां जायो। बे जुदि नैबे लामानि दैया जुदि देरोब्ला गासैबो आबाद मावनानै जाग्रा रायजो राजाफोरनि जि मावनांगौ बे खामानिया गासैबो थालांनो गोनां जायो। सप्तासे जुदि दै देरोबा सप्तासे हाल बन्द' जायो। सप्तासे आरो माइ गायनो जि गायनांगौ दङ बेबो बन्द' जायो। बेनिखायनो हायोब्ला आंनि BTC सरकारनि सायाव मोनसे खावलायनाय बेल' जेखि जाया गासैनि गेजेराव नैबे लामाया जुदि जाफुंजायोबा बे 10टा 12टा बारग्रा गामिनि लामाया जुदि मावफुंजायोब्ला ओरैबायदि रायजो राजानि सायाव बिसास थागोन जेखौ जों बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बेखिनिखौनो बुंनानै आं फरायहरनाय जाबाय। बावबो नारलायनांदों गारिखौनो। दा बेबायदिबा जोङो निदान सिदान बा लोमजानाय साजानायखौ जों माजों रैखा खालामनो? जोंथ' होनबा थैनानै थांगुलायगोन दा बेबायदिबा। दा बे हिसाबैनो जोङो आसा खालामनानै दङ। एकदम जोंनि माबाखौ जों लामा बा बान्दो जाम्फै बेफोरनि थाखाय जोङो आसा खालामनानैनो जोङो मदद होबाय। आरो बुंलांखादों गावसोरबो जि जिनिस जोङो माबाखौ जेराव जायाखै बेखौ मावगोन होननानै बुंखालांदों रनजित बसुमतारिया। बे जोंनियाव फैबा गावसोर होनलांखादों। दाथ' सिं सांखार गैया, नायफैयाखैबो मायाखैबो, जेबो नायखबर नायदबर जानानै दङ। दा बे हिसाबैनो जोङो आसा खालामनानै दङ। जा हनै जोंहा माबा दङ मेम्बारा मा खबर मोनदोंना मोनाखै जोंथ' जेबो रोङा गामि सिङाव थानाय। दा नोंसोरो मा लुबैयो? जोंनो नांग्रोगौ लामाखौ नांग्रोगौ जोंनो। जोंना बे लोमजानाय साजानाय जोंहा नायनांगौना
लांनांगौ जायो दा बे हिसाबैनो जोंहा लामाखौ मेन सिगां नांग्रोगौ आरो